बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। रश्मि नार्जारिया सुंद' सल'नि थाखाय दिल्ली थुनलाइ फोरबो 2025 बान्था देरहानो हादों। नंगौ, मुंदांखा लिरगिरि रश्मि नार्जारिया गावनि व्हिसल्स अफ द सिफुं सुंद' सल' बिजाबनि थाखाय 2025 मायथाइनि दिल्ली थुनलाइ फोरबो बान्थाखौ मोननो हादों। थांनाय मैयानि सानाव एबा 2 मे खालारखालि रश्मि नार्जारि बिथांनो दिल्ली थुनलाइ फोरबो 2025 बान्थाखौ गथायनाय जादों आरो बिथां रश्मि नार्जारिनि दिल्ली थुनलाइ फोरबो 2025 बान्थाखौ देरहासार जानो हानाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गाथावना बाथ्रा। मख'नो गोनांदि रश्मि नार्जारि लिरनाय बे व्हिसल्स अफ द सिफुं सुंद' सल'आ अझानि सिफुं सोमोनांथाव देंखोखौ दिन्थियो, जाय 8 सल'बाथाफोरखौ ज' दायो आरो जाय मोगथाङारि आरो सानबोलावरिनि ओनसोलफोरखौ बारलाङो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG एन्ड EMG टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयार मेनेजमेन्ट, BSS डिप्ल'मा इन हस्पिटल वेस्ट मेनेजमेन्ट, BSS डिप्ल'मा इन हस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एन्ड प्रिभेन्शन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयर, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।